खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी। पायनियार एकाडेमी बरमाया एचएस आनजादाव साइन्स आरो आर्ट्स आयदायाव बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। नैरोजा 2026 इं मायथाइनि एचएस आनजादाव पायनियार एकाडेमी बरमा गावारि फसंथाना साइन्स आरो आर्ट्स आयदायाव बांसिन नम्बर मोननाय साबा फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। मैया फोसावजानाय एचएस आनजादाव बाक्सानि पायनियार एकाडेमी बरमा गावारि फसंथाना साइन्स आरो आर्ट्स आयदायाव मोजां फिथाइ मोनना दिन्थिफुंनो हादों। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोराव पायनियार एकाडेमीनिफ्राय साइन्स आयदायाव सा 130 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बेनिनो सा 112 फरायसाफोरा सेथि मासियाव, सा 8 फरायसाफोरा नैथि मासियाव उथ्रिसार जानो हायो आरो बेनिनो सा 49 जन फरायसाफोरा स्टार मार्क मोननो हायो। आर्ट्स आयदायाव सा 77 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो सा 53 जन फरायसाफोरा सेथि, सा 17 फरायसाफोरा नैथि मासि लाना उथ्रिसार जानो हायो आरो सा 20 फरायसाफोरा स्टार मार्क लाना उथ्रिसार जानो हायो। बेखौ लानानैनो दिनै बरमा पायनियार एकाडेमीया साइन्स आरो आर्ट्स आयदायाव बांसिन नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावो। जों पायनियार एकाडेमीनिफ्राय गासै टटेल स्टुडेन्टफोरा साइन्सनिफ्राय 130 स्टुडेन्ट एपियार जादोंमोन आरो बिनिफ्राय 112 फार्स्ट डिभिजन, ओमफ्राय सेकेन्डआ 18 स्टुडेन्टस। बियो साइन्स स्ट्रिम। ओमफ्राय आर्ट्सनिफ्राय जोङो मोननो हादों टटेल स्टुडेन्ट एपियार जादोंमोन 71। ओमफ्राय बेनिनो जोंनिया फार्स्ट डिभिजन 53 स्टुडेन्टस, ओमफ्राय सेकेन्डआव 17 आरो थार्ड डिभिजनाव 1। 100% पास जाजोबदों आरो आगोलनिख्रुइ जोबोद मोजां बारा जादों आरो एबार 100%। बोसोरबानिफ्रायनो जोंनिया रिजाल्टआ मोजांखा आरो देग्लायनि बोसोराव साबसिन जाबावदों आरो। साइन्सआव जोंनिया देरहासार बसुमतारी, बियो मोननो हादों 93.2। ओमफ्राय आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय जोंनिया हाइएस्ट पार्सेन्टेज मोननो हादों टिना स्वर्गियारी 91.6। जाफुंसारनाया आं गिबियावनो स्पेसियेलि जोंनि पायनियार एकाडेमीनि सालायगिरि मेनेजमेन्ट कमिटिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिथां सारमोनखौ आङो गिबियावनो साबायखर होग्रोनांगोन। बिथांमोननि बेंनायाव नायफिननायाव दिनै जोंनि स्टाफआ स्ट्रंलि खामानि मावदों। लोगोसे सेकेन्डआव आं जोंनि टिचिं स्टाफ गासैखौबो आं साबायखर बावनो सानो। बिथांमोना गावनि डेडिकेसनजों, गावनि जितु वर्क एन्ड कनफिडेन्सजों दिनै गथ'फोरखौ मोजां दानो हादों। लोगोसे थार्डआव आङो जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ साबायखर होगोन। बिथांमोना जोबोद गोसो होनानै डिसिप्लिनखौ अबे खालामनानै रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मानिनानै जोबोद मोजाङै क्लास लादों। बेनि थाखाय आं गासैबो मेनेजमेन्ट कमिटि, स्टाफ आरो स्टुडेन्ट गासैखौबो आङो साबायखर होनो लुबैयो आरो। आंथ' सासे गोरायुं हिसाबै जों बे कलेजनि गोरायुं हिसाबै जों गोबांसिन खामानि मावनो गोनां दङ। जोङो जितु फरायसा फरायसुलिफोरनि जितु पार्सेन्टेजजों लोगोसे आखल आखु दानाय, मोजां आखल आखु दानाय, मोजां सासे सुबुं महरै दानानै हरनो हानाय, बेफोरखौ जोङो गोख्रोङै खामानि मावसिननो थाखाय आङो डेडिकेटेड गोबां सम होदों, इन्सटिटिउसनजों नांफादों आरो मेनेजमेन्ट कमिटि सार बिथांमोनाबो जोबोरैनो नांथाब नाजादों, गाइड होदों आरो।